बेखौ सेक होग्रोबाय आङो दैजासे लोगोफोर नै आंहा दिनैहाय एम्फौ लाथा संनो नागिरदों। एम्फौ लाथानि नानि हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दे हाय लोगोफोर होनदो नानि नै जोंहा दिनैहाय संनो नागिरदों नै एम्फौ लाथानि नानि नों जागोन ना जाया मा जागोन एम्फौ लाथा संसै नै लोगोफोर एम्फौ लाथा फ्राय एवनो नागिरदों आङो दा नै आयु लिलु लिलु आयु गिना गिया नों मा गिया एम्फौ लाथा एवनो नागिरदों आं नै लोगोफोर एम्फौ लाथा गोथाव संनानै जानोसै एम्फौ लाथा फ्राय लोगोफोर नायलांदोलाय अननानै दिनैबो जोबजासे आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे आरो जोबजासे नायनानै होलांदो नै दा संनोसै आङो एम्फौ लाथा संनानै जानोसै दिनैहाय एम्फौ थाथा ने एम्फौ लाथासोलै थाथा नङा नै आङो दा एम्फौ संनोसै आरो नै लोगोफोर आङो दा एम्फौखौ आराम सुनानै लाबाय नै एवनोसै एबार नै आङो एम्फौखौ फुथारग्रोजोबनोसै आरो ओमफ्राय दा बस'नानै थाव सेरफिनगोन बेखौ सेक होग्रोबाय आङो दैजासे लोगोफोर नै आं दा एम्फौखौ सेक होजोब्बाय आरो थैजोब्बाय आं बेखौ दा थबस्र' बस'नानै थाव सेरनानै एवफिननोसै आरो एखमबा दैजों रुयो आं दिनैहाय दैजों रुवासै आरो गोरानैनोसो फुथारग्रोबाय लोगोफोर नै आङो एम्फौखौ बस'नानै आराम थाव सेरफिनबाय नै आंनि एम्फौ एवथुमनाया जाबाय आरो आङो दा दै होनो दहाय दै होआलाबानो फोथैग्रोदोंमोन नालाय आं नै दा दै होनानै संफिनबाय आरो एम्फौ बुस्थु ना एसे गोबाव संनांगौ लोगोफोर नै आंना एम्फौ लाथा फ्राय एवनाया मोनबाय आरो एम्फौ लाथा मोनबाय लोगोफोर टेस्टि नुखाथारबाय लोगोफोर नै आंहा ओंखाम जानोसै आलु टमेट' फिसा ओमफ्राय नै एम्फौ लाथा लोगोफोर जानोसै टेस्टि गोथाव मा गानजादो जौहरसो लोगोफोर ओमफ्राय एम्फौ लाथा ya rumah
Mà ayo dong kan ba nani empuk ada mah Buku.